ओइ सोगोम थाथ'लाय बेयावनो दैमाया माथो मोजांथार खिनो होद नों बेयावनो थाथ'लै आं खिनो ओंखारदों थाब फैलै गारलांजागोन आंजों थाब फैयाबा होद बिदि नङारा नै दानो सफैगोन आङो एसेल' खिगोन नों इयावनो थाथ' जागोन दे आंबो गोसोथोनायजों फन रायलायनि दसे दे जायगाया मोजांथारलै बहा मा दावराव जादों आया नायखुमाहैनि आं र' साला बबेखै मा दावराव जादों नों साला जोंनि लामायाव हेंथा होग्रा नोंखौ सानैखौबो लाना फै ओरैजाय ओइ साला ini bos serba naik semua dong. जाबा अन जानो दा दानसेबो थाजानाय नङा बेयाव खारनांसिगोन होसोनानै हमना लाबो नङाबा मानसिफोरनि खोथा ओइ लोगोखौ नेगासिनो दंमोन दाबो फैया माथो खिबाय दं इयो फाग्लासो मा सिखोबाव खिखोथाय नेगासिनो दं आं Oi, मा जादों? Ha? ओइ नै गुन्दा बोरैसो खान्दोलै Oi, मा जामारदों? फाग्ला आया ओइ मा जामारदों फाग्ला फाग्ला गुन्दाफोरखौ नुवाखै नामा? जोंनि लामानिफ्राय हगारनानै हो आरो बै उननि मानसिखौ जों हगारनानै हो नङाब्ला ओहो आं हगारा नोंसा बेजों मा सोमोन्दो दं खोथाया आरो हगाराबा बिराद गाज्रि जागोन ओहो आं हगारा बेखौ दांनायनि सिगां आंखौ फेजेनगोर साला मोसानि खुगायाव मोख्राया बारसन फैबाय ओइ मा गल' गथ' लागायदो सान्थ्रिफोर बोरै जाखो माथो बुंबायसो लागायना हो हाब माथो महाभारतसो जाबायलै थाजाबावनाय नंला बेयाव गोमोरनांसिगोन आयु आयु गिलु बालु जेन थेनसो बासिबायलै थोद थैथारबायमोन आं दिनै सोगोमालाय होद जेबो जाखानानै एक्टर मानसि मालाय बारथिंला बारथिंलि बुनो हायो मालाय फन हरनो आं बियो नै माथो गावासो फन हरबाय ओइ बिगुद मानो आंखौ गारना खारखुमा लांनाय होद खिनो ओंखारनानै हाथारलामोन नालाय बेनिखायनो फैग्रोबायमोन आङो दैमायाव खिनोनो मोनाखैना आङो गाज्रि मोननांलाब्रा दे नै खिखांनानै आङो थांफिननो होनखादोंमोन गासिखौबो बुना हरजोब्बायलां सालाफोरखौ दे जेबो जादियासैबा मोजांबा दे थांदो दिनै लोगो हमथला दे गाबोन लोगो हमसै दे थांदो दे